दा नोंथांमोना नुखादों लोगोफोर जर जबस्तियै मोनसे नखराव हौवा हिनजावखौ फाथैलाय बिसिहोदों मा बाथ्रा बियो रायजोफोरासो ना गामिनि गामबुरायासो मोनसे नखराव फाथैलाय बिसिनायाबो माबा नङा हौवा हिनजावनि लोगोआव बाथ्रा सोरबा नखराव सलायनो हानाय थायो सोरबा नखर सलायनो हायै थायो हौवा हिनजाव माबा मोनसे गोरोन्थि जालायोबा बिसोर फाथैलाय बिसियो नंगौ अब्लाबो बे हिनजावा गाबै गाबै बुंदो आङो फाथैलाय बिसिनायनि जेबो एग्रि गैयामोन अब्ला बे फाथैलाय बिसिनाया बोरै जाखो हौवा हिनजावा जुदि फाथैलाय बिसिलायामोनबा सोरनि पारमिसन लानानै रायजोफोरा हौवा हिनजावखौ फाथैलाय बिसिहोखो ना गावबुरानि पारमिसन ना गामिनि रायजो राजानि पारमिसन दा आं बेखौ बुजि मोनाखै ओरैबायदि दुखु मोनदों आङो गथ' सासे लानानै हिनजावा ओरैबायदि गाबदों आङो फाथैलाय बिसियामोन दा आं बेखौ बुजि मोनासै मानि थाखाय जे हौवा हिनजावा फाथैलाय बिसियामोनबा बेखौ रायजोफोरा जर जबस्तियै फाथैलायखौ मानो बिसिहोखो कमेन्ट खालाम नैबे भिडिअखौ हाजारसे शेयार खालाम सोरनि गोरोन्थि ओरैबायदि आरोना आं आरो दिनैबो नुदों आरो सासे ब्रादारा शेयार खालामनोबो थिनबावदों भिडिअखौ बेनिखायनो आं शेयार खालामना होनाय जाबाय माने उल्टा सोरनिबासो जानो हागौ होनना बुंदों आरोना दा नायलांग्रोनोसै जोङो फार्स्टआवनो फैसानिबो लोगोआव बाथ्रा बुंदों माने सोरबा माबा लाख 10 लाख ना 12 लाख बेफोरनि बागै फैसानि बाथ्रा बुंदों आरोना बे माबानि थाखाय फाथैलाय बिसिनायनि थाखाय फार्स्टआव आं नायग्रोना लानि ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलां आरोना जोबजासे नायबासो बुजि मोनगोन अब्ला दिनैनि आपडेट आङो बेखिनियानो जागोन बेनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय था जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा फार्स्टआवनो गासैखौबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा भिडिअखौ इन्टारेस्टेड दङ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय दा जों नायग्रोनोसै बे फाथैलाय बिसिनाया बोरै जाखो स' लोगोफोर गोबां दावरावनि थाखायनो भिडिअखौ भइसखौ मुट खालामना होनाय जाबाय नोंथांमोना नायनानै मोजां मोननाय नङा दावरावबा बेनिखायनो आङो एसे बेकग्राउन्ड मिउजिक सोना होनाय जाबाय नोंथांमोननो आङो नेक्स्ट आपडेटआव लाबोना फिनना होगोन माने गोबां दावराव आरोना दा बेबायदिनो हिनजावा राजि गैयामोन बे फाथैलाय बिसिनायाव ओमफ्राय हौवायाबो बिदिनो सिरि सिरि आरोना मा बुंबावनो दा हौवानिसो गोरोन्थि ना मा हिनजावनिथ' गोरोन्थि गैखाया आंनि बायदिबा 100% बुंखानो हायो मानो होनबा हिनजावा फाथैलाय बिसिनोनो एग्रि गैखाया अब्ला बेखौ बोरै गोरोन्थि बुंनो हायो बेखौथ' बुंनो हाया ओमफ्रायो दा रायजोफोराबो माने एसे माबायो जर जबस्ति बायदियानो जाबाय आरोना माने सिन्दुर खोमोर आथिंजों सिन्दुर हुगार होनना बुंलायनाय मोनसे दोङो आरोना बेयावनो रेकर्ड बेनिफ्रायो फाथैलाय बिसिनायखौबो माने नों 12 लाख मोनबाय आरो मा नांबावगौ होनना बुंलायलायो आरोना फाथैलाय बिसिनायनि थाखाय दा बियो आंनिबा एसे गोरोन्थि जादों जर जबस्तिथ' माने गुबुननि नखरखौ बेफोरबायदि फेलें खालामनो हायो संसार जानायखौ मोनथिला आरोना मानसि
नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर माने मा बुंनो दा फाथैलाय बिसिनायनि जेबो एग्रि गैयामोन आरोना हिन्जावा ओमफ्राय हौवाया फाथैलाय बिसिगौमोन नामा बेखौ जों खोनादियासै नाथाय हिन्जावखौ जों खोनादों गाबै गाबै बेसोरा ओरैबायदि बुंदों आं फाथैलाय बिसिनो गोसो गैया होननानै दा आं बेखौ बुजि मोनासै आंबो बुङा आं बुंबा गाज्रि मोननो हागौ आरो गोबाङा भुल साननो हागौ बेनिखायनो आं नोंथांमोननि कमेन्टखौसो नायनो सानदों बे फाथैलाय बिसिनाया सोरनि थाखाय जामारखो अब्ला हौवा हिन्जावाबो जुदि फाथैलाय बिसिनायाव एग्रि गैया सोरनि पारमिसनाव बियो फाथैलाय बिसिनाया जाखो आरो फेसबुकनि गेजेरजों आं मोननैसो भिडिअनि गेजेरजों नुदों ओरैबायदि मानसिफोरा राहरदों रायजोफोरखौ राहरदों आरोना दा आं निजायनो बुङाखै रायजोफोरखौ रायनांगौ माबानांगोन होननानै आं नोंथांमोननि कमेन्टखौ नायनासो बुंदों फेसबुकनि भिडिअ आङो मानसिफोरखौ रायनाय नुदों हौवा हिन्जावनि जेबो गोरोन्थि गैयाबो होनना बुंनाय आं नुदों आरोना कमेन्टनि गेजेरजों दा जोङो बुंनो थांला जों बुंबा गाज्रि मोननो हागौ नोंथांमोननि कमेन्टखौसो आं नायनो थाखाय भिडिअखौ आपडेटखौ होनाय जाबाय दा सोरबा हिन्जावा एबा हौवाया न'खरजों सलायनायाव जोबोद गोरोन्थिबो थायो सोरनिबा अननाया मिलायोबा सोरनिबा अननाया मिलायाबा फाथैलाय बिसिनाया जायो हौवा हिन्जावनि लोगोआव बाथ्रा बियो गोरोबनाय लोगोआव बाथ्रा ना संसार जानाय लोगोआव बाथ्रा जायसो जुलि जादों बिसोर बुजि मोनो फाथैलाय बिसिनायखौ जोङो नुबोदों सिगांनिफ्रायनो भिडिअनि गेजेरजों जों नुबोखादों सोरनि हौवा हिन्जावा बोरै मा सलायगासिनो फाथैलाय बिसिनाया मा गासिबो मिथिखायो जेरै देबस खालामनाय माने दिनैनिफ्राय जेबो माबा गैला आरोना हौवा हिन्जावनि लोगोआव सोमोन्दो गैला बिसोरो फाथैलाय बिसिबाय जाहाथे बियो नोंनि न'खरावबो बे थांनो हाया बिनि न'खरावबो बे फैनो हाया बैफोरबायदि जायो आरोना ओमफ्रायो दुखु मोनदों जोङो हिन्जावखौ नुनानै माने मादैखौ नुनानै दुखु मोनदों ओरैबायदि गाबदों माने हौवानिसो गोरोन्थि ना हिन्जावनिसो गोरोन्थि हिन्जावाथ' गोरोन्थि गैखाया आंनि बायदिब्ला आं 100% बुंनो हायो हिन्जावनि जेबो गोरोन्थि गैखाया मानो होनबा हिन्जावा गाबै गाबैनो बुंखादों आं फाथैलाय बिसिनो जेबो माबा गैया होननानै एग्रि गैया होननानै अब्ला बेयो हिन्जावनि गोरोन्थि जानो हाया जानांगौ हौवानि गोरोन्थि एबा सोरबा मानसिफोरनि रायजो राजा बेफोरनि थाखायनो जानांगौ फाथैलाय बिसिनाया जादों बेबायदि आरोना दा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो बे भिडिअआ आंनो शेयार खालामना होनायसो ओमफ्रायो बबेनिमोन आं गामिखौ मोन्थिनो लुबैदों आरो बिथांमोननि नाम्बारखौ मोनोबा आंनो नोंथांमोना कमेन्टआव हरबानो जाबाय आं एसे सोंहरगौमोन आरोना बे फाथैलाय बिसिनाया मानि थाखाय जादों ओमफ्राय आं नेक्स्ट आपडेटआव नोंथांमोननो मोजाङै क्लियार खिथिजोबगौमोन आरोना माने बुंफोरजोबगौमोन भिडिअफोराव मानि थाखाय फाथैलाय बिसिनाया बेफोरबायदि जाखो होननानै ओमफ्राय नोंथांमोना दायो नामखौबो मेनसन खालामनानै होबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों बे हिन्जावनि मुङा हौवानि मुङा मा ओमफ्राय बे रायजो राजाया मानि थाखाय एक्सन लानाय जाखो बिथांमोनखौ माबा मोनसे गाज्रि मावदोंमोन नामा हौवाया एबा हिन्जावा बिनि थाखायसो फाथैलाय बिसिनाया जादों बैफोरबायदि नोंथांमोना कमेन्टआव आंनो खालामना होबानो जाबाय आं कमेन्टखौबो पिन खालामना होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना दा बेनोसै जोंबो बांद्राय बुंनो हाया सोरनिबा गोरोन्थिया दा जोंनियावसो थाहैगोन बेनिखायनो जोङो भिडिअनि गेजेरजों बांद्राय बुङा आरोना सोरबा माबा जादों दा जोंनावसो थाहैगोन गोरोन्थिफोरा जोंबो बांद्राय बुंबा नोंथांमोननि भिडिअखौ शेयार खालामनो होनायखायसो आङो शेयार खालामना होनाय जाबाय आरोना बेखिनिसै जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय ओमफ्राय हिन्जावखौ नुनानै दुखु मोनबाय आरोना नोंथांमोनाबो दुखु मोनखागोन मानो होनबा हिन्जावा गाबै गाबै बुंखादो ब्रेकआप खालामनो गोसो गैया बेफोरबायदि फाथैलाय बिसिनो जेबो माबा गैयामोन आंहा होननानै दे बेनोसै अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय